อย่านั่งไรเด้อได้พี่ว่านั่นก็บุญรถถัดเดิมเด็กคนนั้นจุดเชื่อพี่นั่นเลยจริงเลยฮัลโหลลูกเฟิร์เดี๋ยวในให้มันจะบล็อกหลังน้ำพี่บอกไว้นึงทำมันนี่ก็จะได้เลยก็ดันพอตรงไปเยอะเลยไปเดี๋ยวในให้เดี๋ยวทางจะเซ่บล็อกลาดันทางจะเซ่เลยก็พนันทำมันดีไปที่จะบล็อกลาเบอร์นั่นได้ไปเดี๋ยวในห้างเมืองจังถ้าบล็อกลาดันทางจะเซ่ทางมันนี่ถ้าเกิดโซลูกเฟิร์นไหนลำไปท่าจึงก็ได้ขันหลังสิกันมาค่ะเซลูกเฟิร์นลำยาวนี่นั่นเองดงมาค่ะเซลูกเฟิร์นก็บ้างทางมันสิริเด็กให้ขมันน่าจะกันก็ได้ไปดิบละทางไปทางนี้เลยก็บัดเชลล์सासे बेलेन्स नङा साननायसिङा बर'फोर गोजा जाबाय ज'नो आजिदों नामा नोंलाय लाजियो नै इसोरो नै आरो सासे फैबाव नोंगौ गाज्रि गोसोथोदों सिख्लाफोरा मानसिबो थैदों रानै खाथियावनो मानसि थैना दोनो जोंनि दरखंआवनो सासे दंबावो नै आनैला बेदे गालालानो जाम्फाबानो ओइ द' थांसै देवथि हान्थिगासिनो नै लामानो गासिनो गफनसो गानबावोरा नै गला गोजाखाय हिन्जावफोरा दाना आसाम मोननाय दोनदोनोसै हिन्जावफोरजों ज' थाबायनो मोननानै हारसिं थाबायनांग्राया नायलांबाय थादे लोगोफोर आयौ नायलांबाय थानोसै थांगासिनो थाङा जोंना जोङो देवथि नै थाबायै माबा लानानै फैबाय आं नै सि सुनो मोनाखै आंहानो लानानै फैबाय नै ओमफ्रायो माबा साजायजोब्बाय आरोना नै आंनि फन पे गैया ओहो इदि गैया अनलि केसल' रागा जोंदोंอย่านั่งไรเด้อได้พี่ว่านั่นก็บุญรถถัดเดิมเด็กคนนั้นจุดเชื่อพี่นั่นเลยจริงเลยแม่เราเลยน่าอะไรเป็นไรมีคนนั้นจุดเชื่อแค่นั้นมันนี่ไรđi theo sân thì đuaมีคนนั้นยิงฮึดไรโคตรเนี่ยนะคนจ๋าละนี่สถานที่ท่องเที่ยวkasih Tanggerban deh kasihnya rumpi dah berkeluarga deh kasihnya mana kasihnya sekian tuh jauh pun lebih dari itu juga punya saya minggu nak berjuang ya kasihnya itu kemudian ada berjuang naik lah mana nego kai dah macam nego nih lompat ke hijau pun deh dengan kasihnya yang kaya ओरैहाय बर'फोर गोजा आरोखि नै एक्ट्रिसफोर सानैबो ओरै सानै एक्टर दङ नै सिंगेलसो यो गार्लफ्रेन्ड आं गैखाया ने बेस्रा लोगोफोर बै गोजा गाननाया सिंगेल ने साजायगासिनो दं माइसुरनि ब्लग लागासिनो दं लोगोफोर मेलानि नोंथांमोना नुनो मोनगोन बावैसो उनाव होनाय जागोन साननैसोनि उनाव गराय खारग्रा गोजा गासिबो गनैबो आंबो आंनिया गोसोथोनायफोराव नै गारगोन थांजोब्बाय जाया मा नांजोबखो लोगोफोरनो नै लोगोफोर मोनफैबाय दायो जोङो डिउटि हाबसिगोन नै दाना गेट खेवनो सिख'लायदों गाज्रि जाजों अजाया पुलिसखौ होफैनाङा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला दं नायनानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला बेखौनो बुंखानाय जाबाय फेसबुकाव नुदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामदो लोगोफोर जोङो दायो डिउटि थांनोसै बसबो दंफैयो नालाय ओंखायनो आं सिङाव ब्लग लानाय जानायले लोगोफोर स' नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ बाय बाय